वेलकाम बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बर्थमान दायो नै आङो सिखा लाबाय आरोना मोनसे खामानि मावनो नागिरदों बारि गेजेरावसो दं नै जोङो न'नि बारि गेजेरावहाय मा खामानि मावनो नागिरदों माने होनोबा आङो थासुमलि देन्था दानो नागिरदों आरोना लोगोफोर थासुमलि गायगोन जोंहा दिनै गायगोन गाया मिथिया खिन्थु दानगोन आरो दा बेलासियाव गायगोन आरो ओंखायनो दायो फुङाव दाना लानोसै ओरै जारौ दं जारौआ आंनो खामफ्लाय लाबोदों नै ये रहा हम लोग का थासुमलि देन्था होनदो बेखौ दाननांगौ आरोना लोगोफोर जोंहा दिनै टिपकलबो दोगोन नै मानसिफ्रा लोगोफोर थाखौ बिदि दानस'ना लानोसै आरोना ओमफ्राय नै मारै साननो हागौना ओरै दाननांगौना ओरै दाननांगौ साननो हागौ सोरबा बायदिया माखासेयाथ' रोंखायो गायबा रोङा नालाय रोङाबो जानो हागौ आरो ओंखायनो खोन्थानोसै आरो नै लोगोफोर नै बिदि खिलिनाय दं आरोना बे खिलिनायखौ गोजौथिं दोनांगौ गोजौथिं ओरैहाय दोनांगौ बे रज'लांगोन नालाय बिदि खिलिनायखौ फिसा खिलिहांबाय आरोना बेखौ ओरै गोजौथिं दोनांगौ ओमफ्राय लोगोफोर जोंना बोरि खेथि मावग्रा नालाय माइ बेफोरबायदिथ' गाया जाहैबाय जोंना बोरिनि खेथि मावग्रा नालाय ओंखायनो फारसेनिफ्राय बिराद खामानि जायो आरो जोंहा थासुमलि मैगंनिफ्राय लानानै थास'खौ नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायदोंबा मिथिगोन थास' गायबाय ओमफ्राय भिन्दि एसे गायबाय ओमफ्राय नै दा था गायनांगौ हाइजें गायनांगौ हालदै गायबावनांगौ आरो भिन्दि माखासे गायबावनांगौ दं आरोना लोगोफोर माथो खालामबावनो आरो मावनांसिगोन बिसोर गथ'फ्रा गोमा गेलेगासिनो नोंसोर मोनामजोब्बाय गेलेनानै लोगोफोर जोङो था गायनो थांसै आरोना आखाइयाव अबस्था गैया थानांनानै जारौआ सिखा लादों नै हायाव सिगां थांगासिनो लोगोफोर बिदि बुरजा थांबाय आखाइफोर सालायलाय नै बिदि सालायलायबाय आरो आं नाना होगोन ना जारौआ दा नाना होयोनो मोनायावहाय गाखोना होगोन सिफुङाव सिं सानायखौ ना जारौ बिदिबा थांबाय थानोसै जोंनि गिर्जायानो लोगोफोर ओरै थांगोन आरो जों गारिया हिसे लोगोफोर बारियाव मोनफैबाय जोङो नै दुब्लियावहाय गायनोसै एसे सिनबोगासिनो बिजया ओमफ्राय जारौआबो होयो नै बिराद गुवार जायगाया लोगोफोर नायनो हागोन जों थासुमलिखौ बिदि बस्थायाव सोना लाबाय आरो दाननानै आरामनो माबा साइकेलाव मोजां लाबोनो मोजां जानायनि आरो दा गायनोसै जोंहा जारौ नों थासुमलि गायनो रोङो जानो रानना होगोन जोंना थासुमलिखौहाय सिन बोनायावहाय राननानै जों दोनलांग्रा जासिगोन आरो ना मा होनो जारौ एसे बरिं मानसि नोंलाय हा औ बा जारौआ जोंना था गायग्राया बे आंनि बाहागसोहाय जारौ आंनिसो बिथिंआ देनां मोनजागोन नोंबो मेथाइ मोनजागोन आं था फानबा लोगोफोर थाखौ गायजेनबाय आरोना नै बिदि माबा मा होनो बे थाखौहाय नै बिदिनो माबाबाय आरो हाया बांद्राय बिदिथ' गोरा नंखाया नालाय दाख्लैनि एवखानाय गुरैखासो ओंखायनो माबा खालामबाय आरो माने जों माबाना लगाय दोलायलायासै आरो बहाबा गोराखौबा दोसिगोन आरो उनावबा नांगौबा दोसिगोन बिदि आरो लोगोफोर गायनोसै नै ना मोनबोदों आब'मोन बा मोनबोनायखाय हालौल' जालायदों बियो आब'मोन गुमैमोन सान हाबनायसिगोनावलै मोनालायसो
लोगोफोर दायो जोङो गायखांबाय माने आंनि भागखौ गायखांबाय आरोना आंहाबो दङ आंनाबो आं ओरै बिगासे ओरै आंनि गायबाय आरोना नाजाराव आंनि भागखौ गायखांबाय ना ओरै दा ओरै गायबावनोसै आरोना ओरै सिनबोगासिनो ओरै बिजयाबो दिनै लोगोफोर आंनिया गायखांबाय माखासे गायगोन आइमोननि आरो दंबावो जोङो गाबोनबो गायबावगोन खिन्थु दिनैना आंनिया गायखांबाय आरोना जियानो न हक आंनिया गायखांबाय जियानो हक नङा जियानो हक आंना गायखांबाय आरो नाजाराव बाजाराव मा उनि सिलाय मोनखो थासुमलि दंफांनि सिलाय लोगोफोर आं गायफिननोसै आरोना लोगोफोर बा भिडिअखौ बे गायनाय जाबाय थाखागोन नालाय स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट ब्लगजों लोगोसे थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर आंहा एसे लेट जाबाय थागोन हा आपल'ड होनाया गाज्रिदामोन कारन जोंहा नेटनि बहुत प्रब्लेम नालाय मोनसे नेट मोजां नांनाय जायगायाव थांलायलायनानैसो आङो आपल'ड होनांगौ जायो बिदि आरो स' थेंक इउ स' माच फिन खनसेबाव लाभ इउ अल बाय बाय आखायानो अबस्था गैया आंना गारु आयु नै लोगोफोर सान हाबथारखासिगोन थांनोसै आरोना दसे गायनानै बाय बाय नङा बाय बाय